जाखुग्रा गोजा नुवाखै जायाखैलै सोबनायदोंसो आदसा दा नोंखौ WW ब्लेक लाबायदि नुबायब्रा ओइलै नै बरायलायबाय नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअ'हाय आरोना सेंग्राफोर गोजाखा दिनैहाय जोङो थाइजौ जागोन आरोना ओमफ्राय भिडिअ'खौ जोबजासे नाय होगासिनो दङ हा हा दैद बुरबक हिजरा एकदम नायलाय नोंखौ नायलाय मा रोखोम नुयो एकदम मा होनो किंकं साइज नुगायनिखौ नायलायदो ओरै बुरबक बोरमा खानाय सिनजाहैग्रोनि र' आं हमारे यहाँ ऐसा ही होता है जाखुग्रा गोजा नुवाखै जायाखैलै सोबनायदोंसो आदसा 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 नोंथांखौ नै जाखायाखैना बिथाङा सोबदोंसो औ सोबनायदोंसो अखानाय हानानै आंखाय सोबदोंसो आं औ जानाय होनाना सोबनाय होनो बावदों आङो नोंथां सोबनायखौनो जादोंसो आंनि जानाय नायग्रा उन्दैफ्रा नायदो जादों आंबो दे नुवा जोंनाव फुलबास बेरायदों सिरिलै बिथाङा दामानि गोसथोनायजोंबो लालाय गारलाय खालामना दोनना मा नङा गोसथोनायजों लालाय गारलाय खालामजादोंनो बिनिखायनो दङ हाबा बालु दैनांगौ गोलोमजोब्बाय नुवाखै खानायफ्राथ' नोंथ' खानायखौ एबार सिनजासिगोन मा रोखोम सिनजागोन होनदोंमोनलाय खानायखौ थिनजोबसै उननिखौ गारजोबसै सिख्लाफ्रा फसायानोलै बिदि बेबो मोनसे बिनिखायनो नाफिफ्रा बुंहरखायो दा खेबसेनो मारै नाफिफ्रा बुंहरखायो खेबसेनो आदसा बिदिबा सिख्लाफ्रा फसाया होनना बुङो आरोना आदसा एबार दस्रा स्टाइल लान्था सिनजाबा साबसिन जासिगोन लान्था सिनजानांसिगोन गरम बोथोरनि लान्था सिनजानांसिगोन लान्था सिननोसै थफि होनोसै माथो बेफोरसो दा दावराव गुन्दा नुलायगोन बिदिबासो साला जिगा मरता हिमसिनथा गैया फाग्लालै जोंनासो माबासो उथुल बासबिहारि बर'नि नङा बिथांनि नामा बासबिहारि नुवाखै आखाइफ्रा हाब मा अंगनि मा होनाय जाखो बेलाय बे जाबाय बिमामोन आरो बे न'आव माबालाबायग्रा सोंलाबायग्रा बेमोन नाथाय सानानै थुनायासै बेखौ मा गोसो जाखो थुबाय दिल्लीयाव थुदो बेखौ दिल्ली फोरोंदोलै नोङो दा नोंखौ WW ब्लेक लाबायदि नुबायब्रा ओइलै नै जुमाया दाखालि आंनि फैसाखौ लानानै थांदों बे खैजिमा बाहायाव आखाइखौ ओरै सोदोना हानदो 10 थाखा फैगोन अब्लानो 10 थाखा गबोयो बे बाहा सिङावहाय थायो बेयाव गुफुरावहाय सिङावहाय बे मा थायोना बेयाव 10 थाखा थायो सरनानै बिदिनो न'निखौ खावनानै लाङोना खैजिमाया गाखोदो दा ओरै खन'दो ना हानदो अब्लानो मोनबाय नो खैजिमा बासियाव बेफोरसो टिचार जानो समायलै ना नंगौ एकदम इन्होंने वक्त बदल दिया जज्बात बदल दिए जिंदगी बदल दी बानलु लागायबाय होनदों नामा नोङो लागायजेनबाय नै जानानै खिलाम आलु होनसैलाय फानलु गोथाङा माथो होसिगोनलाय जों दे फानलु गोथां माने फानलु गोथाङा खिलामा आलु होनदोंमोन ना बानलु गोराना दै होफायसिगोनलाय नै एबार फानलु गोथांखौहाय गैयालाबो 50थासो दंखायो 50था जों साननो हाया बेखौहाय नैबे जाहैबाय माबा मा होनो हाथुरा हिनजाव गैयै बालन्दा हाथुरा लागायसिगोन न' सिङाव खिलामा बारल' होजोबगोन नामा बारल' होजोबगोन फानलु गोथांनि पावारखौहाय सामब्राम दरसे होबाय सामब्राम गुफुर दरसे आरो संख्रि फवासे बंसे फिसा नुदों गाइसमोन फिसा नुखायो मबाइलाव नुखायो दा फिसा फवासेखा सामसखौलाय फिसा नुदों नुनाया सामसाबो गैयालाबो खनसे हायगासेयाव माबा नुखागोन फवासे जाखागोन आयो जायाखिना नै थफिया फिसासो उंग्लि गोलैबाय आंनो एसे फन नै थाइसेनो फन एकदम गारनालै हिनजावफोरासो आंगौमोन बेखौहाय जानो नङा हायाव गोग्लैनायखौ जोंलाय खिखौल' बाद होनजायो जों बिदिखौ मुगैयालै गैया हौवाफोरा मुगैया बिदि हिनजावफोराबो बे सिख्ला समाव मुगैया आरोखि ना ओमफ्राय फिसाइ लाबा फिसा गथ' खांबा खि सुनाङो
ओंखायनो मुगैनानै लाब गैया मुगैनानै लाब गैया औ मुगैनानै लाब गैया जाग्रा बुस्थु बेलाय सुबां खारोना माथो जेरैहाय दा जों फानलु गोथां जागोन ओमफ्राय बे मैलाफोरा खिनायाव थांफाजोबगोन जों माथो खिस्रायनाय जाब्ला माबायासो उदैयासो स्रां उदैया स्रां मोनो गोबावनिफ्राय थानाय बिदिनो बिजानुफोरा माथो हाखांबाय आरो गोदानै लगायनोल' माने मिसाल बायदि लगायनोल' बाखि आरोना बेखौनो बारे बानलु देनाय खामानि सोलिगासिनो दं नुवाखै जानो लुबैलायबाय मोनामनायनि भाबजोंनो देन्जार देखायखाबाय आंनो आखायानो गाइसमोन होजोबसिगोन आंहा बेयाव दांना लालाय बेयाव जानाय नङा दा आलु लाबायबावगोनसो बियो बिदिनो एसेफोर दै गुदुं गारनो लुबैबा माथो लागायनोसै एबार नै एकदम थालिरलायावसो लगायलायखानोसै फाग्लासो थालिरलायावसो लगायगोन नामा हो थालिरलायाव आदसा नुबाय बेनो जाहैबाय गरम बोथोरनि खाजा आरोना बेखौनो होनो गरम बोथोरनि खाजा एसे हालदै होलायबावबाय नै मावसिगोन हालदै होबाय बानलु होबाय जानाय लोंनायफ्राव बुंनाङालै सेंग्राफोरखौहाय सारा जाला हानाय नङा ने दिनैहाय फिथोब गाननाया हानाय नङा बियो जानाय लोंनायाव एकदम सेंग्राफोरजों बुंनाङा आरो नुबाय ग्रोदल' जाखाबाय आरो नै गलनो नायदो जानायफोरखौहाय आयु सोखादोंल' फाग्लासो गारसनखादोंल' आसोला आलुना आखाया उनै मिनिनो लाबावला जारलालै जों आयौ आखाइजों जाबावाखै बिथाङा थालिर लाइजोंसो जाबावगोन आरोना हनै गोबां फैयोब्रा बिदिबा माथो हायखांगोन आरो गब्ल'गोन बियो फाग्लासो हनै दा एसे खम जानाय बायदि नुबाय आं भिडिअ'आव दहायथ' गारसनखादोंल' फाग्लासो जारलालै सोरना दा माबा मिरामिस जाखादो बेदर नांगौला नालाय माथो मिरामिस ओंख्रि मिरामिस ओंख्रि गोनांब्रा जा गोसो बायदि माथो बारा गैया माथो जायफोरना बेदर ओंख्रि बे एसे खम जा नामा दा अरनो हानाय नङा लस जागोन दा ओंखाम थानांगौआ बेदरजों सोलाजोबबावसै फाग्लासो गंनानै लोंबावसै गंनानै बेफोरसो जाग्रा बेफोरसो गरमानो बाय सासेयाथ' गंलायना हो दा मासिगोन बे आरोना खिस्ला मालुसिगोन बेना खिनायाव बानलु गोथां ना गोरानबा उदै आलौगौमोन दा गोथांखाय खिला मालुसिगोन बेना खिनायाव गोरानबा रिसपेक्ट होनायरा बे लोंनाया मिथिबाय माथो माने नेक्स्टआवबो लगायबावगोन बे गोथाव जादों बिराद गोथाव जादों थाइजौआ नुवाखै गोलोमजोबलायबायनो फाग्लासो आरो दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक शेयार माबा माबि खालामना हो टेक टेक गावना हो नायबाय थानो गोसोबा आरोना गामियारिनि सेंग्रा गोजा लकेल सेंग्रा गोजा जों टाउननि नङा